जेबो खोथा गैया हाग्रा बारिखौ बेंनांगो हाग्रानि जुनारफोरखौ बेंनांगो होनग्रायाथ' जोंनो बिथांमोना बुंबावा दंफां लाइफां गायनांगो होननाया दा दंफां फाननाय खोथाखौ बुंनाय लोगो लोगो आंनियाव गोसोआव फैदों क'क्राझारथिंजाय 2-3 हाजार मानसिफ्रा बन फाननानै जायो उदालगुरिथिंजायबो 2-3 हाजार मानसिफ्रा बन फाननानै जायो बर'बो आदिबासिबो बन फाननाय दंफां फाननायखौ लानानै बिथाङा बुंबाय दंफां हाखावग्रा मिला गासै बिथांमोननि मानसिफोरनि गोजा अन्थाइ बुख्रुबग्रा मिला बिसिनि मानसिनि गोजा आरो बड'लेण्डआव बयनिख्रुइ देरसिन अन्थाइ बुख्रुबग्रा मेसिनाथ' शिबनिनो देबारगावआव दङ बांलादेशसिम अन्थाइआ थाङो बे अन्थाइनि रयेल्टी हैना होआ जों रावबो मिथिया खिन्थु रयेल्टी होआ रायजोफोर दा बेफोर खोथाखौ मानो रायखांनांगौ बुंनांगौबाथ' हिसाब सारा बुंनो हायो जोङो माखौ बुंनो हाया हाफ्रा बायै उदालगुरि सहैबाय बबे हाया सोरनि जों दिन्थिजोबनानै होनो हायो मानो रायखांनांगौ बेखौ दिनै बे साल दंफां फानग्रा मानसिफोरखौ बखिनो हादों बियो खिन्थु बे साल दंफां फानग्रा एबा दंफां फाननानै जाग्रा जायफोर गोरिब गुन्द्राफोर बन फाननानै जाग्रा बै मानसिफोरनि थाखाय मानो जेबो मावाखै बिलाय थांनानै हाजार थाखा राननानै हो बिसोरखौ बुं जोंनिनो बिदा फंबाय नोङो बन फाननांला दिनै 1 लाख थाखा ला आबाद मावनानै जा सोरखौबा बुं आदा दिनैनिफ्राय बन फाननांला दंफां दाननांला 2 लाख थाखा होबाय नोंनो आङो बन माने नोङो आबाद मावनानै जा बेफार फालांगि खालाम बे आसनिफोरखौ लानांगोन दिनै गोबां बर' आइजोआ जौ फाननानै जायो बिसोरनि थाखाय 15 बोसोराव नायसनाखिनोखा बिसोरखौ नायसनासै बिसोरो खुनु दिन गोरिब गुन्द्रानि न'आव फैफेरा 5 बोसोराव खनसेथ' फैनो हायो नायफैनो हायो माबायदि जादों माबायदि लोंदों खुनु आसनि गैया लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैयैनि जेबो आसनि गैया हाजार बर' सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि बाख्रि मोनैनि खामानि मोनैनि गुजरात हारियानायाव थांनानै बान्दा बैनो गोनां जादों आरो बेखौ लानानै बिथांमोना जेबो मावनांगौ गैया नामा रायजोफोर गैया नामा आंथ' बुंदों दिनै साख्रि बाख्रि होनो हायाबाबो एन्टारप्रेनार बानायनो हायो बिथांमोना माखासे एन्टारप्राइज खुलिनो हायो दिनै दाउ अमा फिसिनायनि माखासे लन होनो हायो ट्रेनिं होनो हायो मोसौ फिसिनाय बोरमा फिसिनाय बेजोंबो हाजार मानसिफ्रा रोजगार मोनो एमप्लयमेन्ट मोनो खामानि मोनो सेल्फ एमप्लय जानो हायो दानाय लुनायनि थाखाय होनो हायो खालि इलेक्शन फैबाल' मानो सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोसोखाङो ओरैनो समावबोथ' गोसोखांनांगोन ना सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो माने दिनै इन्डास्ट्रि लुनानै होनांगौ जि दा अमा फिसि दाउ फिसि इलेक्शन फैबाल' सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोसोखाङो नङाबा गोसोखाङा बेबायदि जानाय नङा रायजोफोर जोंखौ बुंदों बेफार खालामबाय बेफारा सोर खालामखो नरेन्द्र मदिखौ जेला 2016 बुंबाय 1000 कौटिबासो लोगो जागोन नङाबा जाया नरेन्द्र मदिया फैनानै जेला रायखाङासै बिथाङा बिराद गरम जानानै एकदम बिजेपिनो भट होला होननानै रागा जोंबाय उनाव फैसाखौ होगोन होननायावसो भटखौ होफिननो ओंखारलायबाय बेबायदि खोथा जोबोद दुखुनांथाव दा नंखायनो दिनै गुबुन हारिनि खोथाखौ लानानै एसेबां सानो बेनि आदाखौबो जुदि बर'फोरनि थाखाय साननाय मोनबा जोंहा जेबो साननांगौ गैयामोन दा दिनै एमपि बिथाङानो बुंदों दखना गाननानै आब'आ दिल्लीयाव थांगोन एमपि जाहैगोन जोंनो खामानि मावग्रा मानसि नांगोन ना दखना गानग्रा नांगौ दा दखना गानग्राल' नांगौबाथ' आब' अनजालि दैमारियाबो दिल्ली आमेरिकायाव थांलायलायनाय ना बेखौबोथ' एमपि बानायनो हायो आब' प्रतिभाखौबो बानायनो हायो बेसेबांबा गोरों आइजो दा आब' रमिलाया नंगौ बर'नि सासे बिग्रायारि सासे आइजो जों बयबो बिथांखौ सिबियो नाथाय 6 बार एमएलए जाबाय मन्त्रि जाबाय बर'नि हा हुखौ रैखाथि होनो हायाखिसै हाग्राबारिखौ रैखाथि होनो हायाखिसै एसेम्ब्लियाव जोंनि थाखाय जेबो बिना लाबोनो हायाखिसै सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि बिना लाबोनो हायाखिसै लेखा मोनाब्ला बिथाङा जेबो बुङा बिनि उल्थायै मोनद' हारिया एसटि जानांगौ होनो सासे बिमाया जायखौ जायोब्ला फिसाफ्रा साख्रि मोननाय नङा बेखौलाय बोरै बुंनो हायो दुखुनांथाव खोथा रायजोफोर दा नंखायनो बे गोनो गोथो खोथाफोरखौ बुंना लाब गैया महिलारि बिथाङा सिलाइ बारुदजों गेलेबोनाय मानसि थाखा फैसाजों गेलेबोनाय मानसि ओंखायनो बिथांनि खुगायाव जि ओंखारो एसे दादागिरिनि खोथा ओंखारो नाथाय बेबायदि दादागिरि खालामनो हानाय थासारि गैला दायो मानसिफ्रा दादागिरिखौ मोजां मोना दादागिरि अहंकार खोथा बुंनायफोरखौ मानसिफ्रा मोजां मोना जिखौ अनो बेखौसो मोजां मोनो आरो दिनै बर'नि न'खरा सासे सानैनि नङा 15 लाख मानसिनि मोनसे न'खर बेवहाय ओंखाम मोनजायैबो दङ जौ फाग्लाबो दङ राग खराबो दङ मोजांबो दङ गाज्रिबो दङ खामानि मावग्राबो दङ जिरायना जाग्राबो दङ बे मानसिफोरखौ लाजोबनानै गेरेमसा हारि दानायनि मोनसे हाबाफारि लानायनि जोंहा सम जाबाय दा दिनै जोंनियाव मोनसे सोंलु फैदों जेला हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो जासिनानैनो बुंखाबायब्ला जे आं थाजासिम बड'लेण्डआ जानाय नङा आं बड'लेण्डखौ जाहोआ आरो बिपिएफ थाजासिम बड'लेण्डआ जानाय नङा आरो बड'लेण्डखौ जाहोआ अब्ला रायजो राजाफ्रा थांखि लानांसिगोन बड'लेण्डखौ नांगौ ना हाग्रामा महिलारि आरो बिपिएफखौ नांगौ बे थांखिखौ रायजो राजाफ्रा लानांसिगोन नोंथांमोनानो लानांगोन
लानो हागोन ना हाया रायजोफोर जों बयबो खौसे जानानै खामानि मावोबा गासिखौबो जोङो मावफुंनो हागोन रायजोफोर दा ओंखायनो आं बारा खोथा बुंला आरो गोबां मेल दंबावो आं जोबथारनायाव बेखौनो खावलायनो सानदों जे इलेक्शनाथ' फैखाबाय भटखौ होनांगोन थाखा फैसा खिन्थु जोंहाथ' गैखाया रायजोफोर थाखाया बिसिनावसो दङ डिसि चेयारमेनफोरनि न' दोनफैदोंनो 50 लाख 60 लाख गाहाम राननो सोरनियावबा खुन्दुं दङनो सोरनियावबा कम्बल दङनो माबा माबि दङनो जोंनो खोन्थाहरग्राफ्रा खोन्थाहरबाय थायो सोरबा दाख्लै साइकेल रानदों सिकेटिं केमेरायाव खेबनानै हरदों सार साइकेल रानबाय मा खालामनो पुलिसनो हमना होनसै नामा होननानै नाङा साइकेलखौ मोनथोंसै दे रायजोफोरनो होनो लाबोदोंबालाय माथो लस जानाय साइकेलखौ मोनहोदो होननानै दा बेफोरबायदि माखासे जिनिसा जादों दा गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो बायलायलायनाय फानलायलायनाय नङा होमबा लब देखायलायनाय बेयो जोबोद गाज्रि अनमारदोंबा अन मोजाङैनो अनथार न' बां लुनानै हो साख्रि बाख्रि हो खामानि हो अन मोजाङैनो अन जों बेखौनो लुबैदों मानोथो अना नङा होमबा खालि भट मोननोल' अनफ्लाबाथ' जानाय नङाना दा नंखायनो रायजोफोर दिनै सोलायनायनि फारसे फैनांगोन आरो निश्चय फैगोन अलरेडि फैबायबो जोंनो गोबां मानसिफ्रा मेसेज हरदों दा बेवहाय आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों जे लेखा फरायनायखौ जाहाथे रावबो खमाया गावनि गथ'फोरखौ मोजाङै लेखा फरायहो दाख्लैसो जोंहा सानै UPSC पास जालायबाय सासे IAS मोनबाय सासे IPS मोनबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों नालाय जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैया लेखा गोरों गैया बिनिखायनो जोंहा बड'लेण्ड मोना दिनै लेखा गोरोङाथ' बांगासिनो दङ ना बोसोरनैयावनो सानै IPS मोनबाय जोंहा थांनाय बोसोराव मनज सरगियारि IPS देग्लाय तापस माने IAS मोनबाय आरोबाव गोबां फैबावगोन लोब हिसाब गैयै जोंहा पास जागोन दिनै हारिमुआव जौगाबाय बर' हारिया गोबां स्पर्ट्सआव जौगाबाय बबे गेलेनायाव बर'खौ नायनो बोरला गावनायावनो नायनो ना खारनायावनो नायनो बेसेबांबा जौगाबोदों बर' हारिया नाथाय बिथांमोना जेबो मावना होनो हायैयावसो नैबे दुखुनांथाव जादों बे ओंखायनो गथ'फोरखौ जोथोन ला फरायनो मोजाङै आरो बयनिख्रुइ गोनांसिना जाबाय सोरबा रां रुफा गैयिनि फरायहोनो हायाखैब्लाबो हौवासायानो जाथों हिनजावसायानो जाथों आखल आखुखौ जाहाथे मोजां खालाम रायजोफोर आंनि गुरै खावलायनाय गथ'फोरनि आखल आखुखौ उन्दै समनिफ्रायनो मोजाङै दाबो मानोना बर' हारिया मुलुगाव बयजोंबो अनजानाय मानिजानाय मोजां हारि जानांगौबा जोंनि आखल आखुआ मोजां जानांगोन बेसो दा आं बेखौ खावलायबाय गोबां खोथा बुंब्ला उनाव लोगो मोनबावगोन फैबावगोन दिनैनिफ्रायनो रायज्लायदो रायजोफोर ज' आन्दलनाथ' बयनिनोखा आइजोफोराबो हौवाफ्राबो समान दङ आइजोफ्रासो बारा आं आइजोफोरखौनो खावलायबाय आरो बोसोरनै सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दङ हौवाफोरनि जामानाया लासै लासै जोबबोबाय बर' हारियाव आइजोफ्रा दावगाबोबाय दिनै आइजोफ्रासो न'खरखौ बांसिन मोजाङै सामलायनो हायो